जेराव नायो बेयावनो फान्थावस्रिल'सै नामा रायजोफोर फेसबुकाव नायो फेसबुकावथ' बुंजाया नों रिफ्रेश खालाम अब्लानो बेखौनो बे नुबायानो थागोनखि नुबायानो थागोन सोरनाबा फान्थावस्रिनि भिडिअ नायै फुरा डाटायानो जोबलायलांबावबायसो दां हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नंगौ दा रायजोफोर आरो लोगोसेनो इउटुबावबो नाय बेनो बे थ' जिखियानो जाया मानो थ' बिथाङा मा जाथाय जादों आरो मा जाथाय जायाखै अब्ला बिथाङा माखासे क्लेरिफिकेसन होदों नाथाय बिनि गेजेराव नैबे भिडिअखौ नुदों नोंथांमोना बिथाङा बुंनानै होदों जे बे समाव पिरियड जागासिनो दङमोन अके थ' बिथाङा गावनो स्टेटमेन्ट होदों आरोना नाथाय मोनसे खोथा रायजोफोर जों नुनो मोन्दों बै भिडिअआवनो जाय भिडिअआव बिनि बैयो नैबे गोग्लैनानै थाबोदों अब्ला बिथाङा बुंनानै होदोंमोन जे आहा गर्ल्स प्रब्लेमबो जादोंमोन ओमफ्राय बे गर्ल्स प्रब्लेम जानायाव जेब्लानाखि आं मबाइल लायदों बे समाव आङो माने गर्ल्स प्रब्लेमा अभार जानायनि थाखाय आङो जेला जाय दखानाव आङो मबाइल लायदों बे दखानावनो आङो साइडथिं थांनानै सोलायदोंमोन दा बेखौ आं बहा गारनो बिदि साननानै आङो बे आंनि गर्ल्स प्रब्लेम जानायखौ आङो डाइरेक्ट माने सोनानै दोनदोंमोन आरो मबाइल बायनाय समावनो ना मा बे समाव दखाननि समाव साइडआव थांनानै सोनानै लादों बास बेटा जों मानिबाय दै मानिनानै लाथ'दो दसे रायजोफोर ओमफ्राय बिनि उनाव बिथाङा बुंदों बेखौ आं गारबाय आच्छा बिथाङा माने बै मोनसे बुस्थुखौसो गारो दा नङा होमबा बेखौलाय मानो गारनो दरखार आच्छा बिथाङा माने मान्थलि माथो 2L गोजों खामायो बर' इउटुबारनि गेजेराव बांसिनानो हाया मान्थलि 2L खामायनो 1L खौनो खामायनो बुहुत गोब्राब जोंनि थाखायथ' 10,000 गोब्राब नङा होमबा अब्ला लोगोजों मोनोबा होमबा बिथाङा माने मोनसे बिदि जागाफा बिदि गारलायबाय आरो जेराव थाङो बेयावबो गारलायबाय जेराव थाङो बेयावनो गारलायबाय नामा थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाखाबाय थ' दाख्लै साननैसोनिफ्रायनो नोंथांमोना नुगासिनो फान्थावस्रिनि भाइरेल जेराव नायो बेयावनो थ' गोबाङा मिम्सबो शेयार खालामदों गोबांनो नाथाय गोबाङा बुंदों जेनेबा जे बे सिख्लाखौ सोरबा थिखादारा लानानै थाङोब्लालाय जों सेंग्राफ्रालाय माखौथो मोनबावगोन नङा होमबा थ' गोबाङा बुंदों सर्ट मुभिसो जागोन थ' आरो बिथाङा गावनि क्लेरिफिकेसन भिडिअ बुंनानै होदों जे जेनेबा पुलिस केस होगोन होननानै अब्ला बेफोरनि सायावनो जों बाथ्रा सावरायलांगोन थ' गिबियावनो मोनसे रिकुवेस्ट जाय बिथांमोना गोदानै फैदों थ' बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आया नङा माने हराव जों थाथ'नाया जोंनिनो फुजादों जों बेखौ एक्सेप्ट खालामो थ' बिथाङा बुंथिनानै होदों जे नाम्बार 1नि थाखाय बिथाङा थाबथादों आरो लोगोसेयैनो बिथाङा बुंदों जे मबाइल सेटिं बा आइफनखौबो माबा सेटिं खालामनो थाखाय माबा लामा ससेयावसो मोनबाय माथो आरो बेसेबां गोजान दंबावोमोन बेलाय न'सिम मोनहैनोलाय माथो 1 किल'मिटारसो जागोनदां ना सलायबाय बिनिफ्राय बालागावनिफ्राय थांनानै गामिसिम बेसेबांसो थाङो 1 किल'मिटारसो जागोन आरो नङा होमबा न'आनो मोनखाबाय न'आव थांनानै सेटिं खालामहैनोथ' हायो नङा होमबा रायजोफोर बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4ता जालांखादों बिनि उनावहाय जोङो बेहायो 7:30 8ता बेबायदियाव मोनहैदों आरो मबाइल बाब्रे मानिनांगोनलै सलायबाय आइफननि पावारा माबायदि नुबाय दा रायजोफोर आइफननि पावारा 4:30 जाखाबाय उदालगुरियावनो खिन्थु गुवाहाटि थांना लायगोन होनदों नामा आइफननि पावारा नुबाय दा रायजोफोर आइफन लाबा मा जायो एसे साबधानलै आंखौहाय बुंदों आरो ना गोबाङानो बे मबाइल लानायावहाय आंखौ माने फाननानै देहा सोलेर फाननानै आंखौ मबाइलखौ लादों होननानै बेबायदि होननानै बुंहरदों बाट पाब्लिकनि सिगाङाव जाखौ दिन्थिदों एबा पाब्लिकनि गेजेराव जायखौ माने गोसारदों पाब्लिकआलाय बेखौनो बुंखागोन नङा होमबा जे थारैनो मा सैथोथिया नोंसोर मिथिगोन नङा होमबा माने बे बालागावनि सेंग्राफोरा फैनानै माने बे खाथियावनो जों जेरा गारि लाखिदों बे खाथियावनो बिसोरो माने दंखायोमोन बिनि उनावहाय जोंखौ मा जादों बिनि खारनखौ मिथिस्लाबा मायानो डाइरेक्ट फैनानै जोंखौ माने एटेक खालामफैदों आरो थ' बिथांनि बुंनाय बायदिब्ला माने बालागाव माखासे सेंग्रा दंमोन आरो नङा होमबा बिथांमोन सेंग्राया लामायाव एबा माबा मोनसे खामानि मावगासिनो एबा माबा मोनसे दं आरोना थ' बिथांनि बुंनाय मथेबासो आं बुंदों दै ओमफ्राय बिथांमोना डाइरेक्टलि थांबाय गारिजों लाखिनानै बिथांमोना गावनि नाम्बार 1खौ खालामबाय आरोना थ' बिथांनि बुंनाय मथे ओमफ्राय लोगो फैनानै माने सेंग्राफ्रा जेबो दाय गैया उदिस गैया बिदि बुफैथारगोन ना रायजोफोर बेफोरबायदि माबा मोनसे एटेक खालामफैथारगोन ना आं बेखौ बारा फोथायनो हाया बायदि मोनदों आरोना नोंथांमोना मालाबा बिदि बालागावजोंथ' नोंथांमोना जायफोर लकेल उदालगुरिनि जायगाफोरनि मानसिफोर थ' बिथांमोनाथ' थांलाय फैलाय खालामो दा मालाबा हराव बेफोरबायदि लाखिनानै थांनायाव बेफोरबायदि माबाफोर बुंजादों एबा बुजादों नामा माबा मोनसेथ' दङ नङा होमबा थ' बिथांमोनाथ' ओरैनो आखाइ होनाय नङा आं बेखौबो जोंबो बुजिदों आरोना नङा होमबा ने
ओरैनोथ' मानसि जानानै मानसि आरो जिखुनु जाया लकेलिटि जायगानिनो आरो बेखौ जेसेबांबाबो एसेबाबोथ' सिनायखाथारो बिथांखौ सोरबाथ' सिनायै गैया उदालगुरि लकेलिटि एरिया नङा होमबा थ' बिदि खालामद्रायगोन बेखौबो जोङो एसे साननो गोब्राब ओमफ्राय जों मबाइलसो बानायदोंमोन बिनि उनावहाय बिसोरो ज' फैबाय सेंग्राफोरा बे गामिनि सेंग्राफोरासो आरो फैनानै ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ माने डाइरेक्ट बेयो जेनेबा जों सालायनो नागिरबाय आरो थांसै होननानै बिनि उनावहाय गारिनिफ्राय जोंखौ माने सालायनो होआसै साबिबो सेख'बाय बिनि उनावहाय गारि सालायग्राखौबो साइडआव लांनानै माने एटेक खालामदोंनो नाथाय एक सेकेन्ड रायजोफोर बे गारि सालायग्रायाथ' सोरमोन आंबो मिथिया दै नोंथांमोना मिथियो देलाय कमेन्ट खालामना खोन्थालाय थारैनो सोरमोन खोनानो मोन्दों एसे थिखादार मावो ना थिखा खामानि मावो खिन्थु आं मिथिया दे मोजां नोंथांमोना कमेन्ट खालामलाय बिनि थाखायनो जादों नङा होमबा मेन काहानिया नङा होमबा आरो लोगोसेयैनो मोनसे खोथा एफा गोजानाव बे थांदों गुवाहाटियाव आइफन लायनो नङा होमबा आइफन लायनो थांदों नङा होमबा नाथाय सासेबो जे मानसि लांफायाखै गावजों लोगोसे आरो लोगोसेनो गावनो बुंनानै होदों मेन क्लियारिफिकेसन गाव पिरियड जादों होमब्लाथ' बेयाव ज' सिख्लाफ्रा एसेबाबो दुरबल जाखाथारोलै अब्लालाय सासेबाबोथ' लांफाबानो जायोमोन दा नङा होमबा नाथाय मानो थाखाय सासेबो लांफायासै माबा मोनसे खारनबो थानो हागौ बेयाव लांफायाव एबा जाबा मानसिफोरबो गैयाबो जानो हागौ थ' जों बुजिदो रायजोफोरा आंखौ सोबादों बेबो सोबादों बुदों आं आला गला जेब्ला आङो थद गैयि मोन्दों बे टाइमनि भिडिअखौ बिसोर लायाखै थेवबो बेबायदि साना हौवा सासे सिख्ला मानसिखौ बेबायदि आखाइ होनाङा आरो थ' आखाइ होनाय बेलायाव माथो बुंबावनो आरोना जुदि पाब्लिक एरियायाव बिथाङा निउडिटि आरो लोगोसे बेफोरबायदि जुनार आखु दिन्थियोब्ला बेफोरखौ जुदि मेगनजों नुखाथारनानै जुदि दाय नुयोब्ला बेफोरबायदिखौ आखाइ होबाबो जेबो गैया होननानै सानो नाथाय जायफोर बिथांमोना बेफोरबायदि गैया एबा जाथावाथाराखै एबा जायाखै थ' बिथांमोनखौ आखाइ होनाया बारा मोजां जानाय नङा होननानै आं सानो आरोना मानि थाखाय होननानै बुंब्ला सर्ट भबिसतआव जेनेबा नोंनि बिनानाव नोंनि बिब' नोंनि न'खरनि सुबुंफोराबो बहाबा थाङोब्ला बायसान्सआव माबा मोनसे जायोब्ला एबा लाइक देट आं बेफोरबायदि गाज्रि खामानिनि थाखाय सापर्ट होआखै आरोना जाय बिथांमोना माने माबा एक्चुअलि जाय बिथांमोना माने बिदि कन्डिसन गोलैदों एबा बिथांमोना जेबो दाय गैयाब्ला बिथांमोनखौ आखाइ होयैयानो मोजां नङा होमबा ओमफ्राय नाथाय आं बेयाव मोनसे सासपेक्ट जादों एबा आंनि पार्सनेल अपिनियनबो जानो हागौ आरोना बे सोरनिबा थाखाय दुखु गोनांबो बाथ्रा जानो हागौ नाथाय आं नुदों आरोना बिथाङा बुंदों गावनो पार्सनेलि बिथाङा मान्थलि एबा पिरियड्स जादों होननानै बिथाङा मेनसन खालामदों आरोना गावनि भिडिअ अके जेबो नङा बे जादों मोनसे बयबो आइजोफोरनि थाखाय जाखानाय नङा होमबा आइजोफोरनि जानायनि थाखाय बाथ्रा नङा होमबा थ' बेखौ लाजिनायनिबो बाथ्रा नङा नाथाय मोनसे खोथा जे बिथाङा बुंदों जे बिथाङा गाव मबाइल बायनाय समाव बेखौ सोनानै लादोंमोन बेगाव ओमफ्राय बिनि उनाव गारदों होननानै बुंदों नङा होमबा ओमफ्राय गारबाय बे लामा मानसि नुनाय गारि खाथियावनो गारथारबाय माने बेखौ नायनानै थानांगौ जाबाय खोथाया ओमफ्राय नाथाय मेन खोथाया मेन टुइस्टआ बेयावसो दङ रायजोफोर नोंथांमोना नायनाय मोनसे खोथाखौ सानना आरोना जायफोर हिन्जावफोर बांसिन बिथांमोना मोनथिगोन आरो जायफोर जुलि जानाय बिसोर हौवाफोरा बिथांमोना मोनथिगोन आरो नङा होमबा ओमफ्राय दाना मेन खोथाया जाहैदों नाय नोंथांमोना मा बे पिरियड जाबाय बेखौ लेथ्रा जाबाय बेखौ मा बेखौनो गारगोन नामा बे मा बिलाइ बे बुस्थुखौ मा बेखौनो गारगोन ना बै मोनसेखौ गारगोन बै मोनसेखौसो गारगोन दा अब्ला बे मोनसेया मानि बेयाव थाखो आदसा नङा बे नङामोन दा दाख्लै जोंना सलेबाया बुधबार बाजारनिफ्राय बायनानै गारना दोनफैखानायसो मोनदां ना हरामी हो बेटा बेखौसो गारो आदसा दिनैसो बुजिबाय सिख्लाफ्रा बिनिफ्राय सोलोंनो लानांगौ बाथ्रा दङ जेब्ला बेखौ गाज्रि जागोन अब्ला बेखौनो गारनांगौ बेखौनो गारबाय था मानि थाखाय होननानै बुंबा 2 लाख मोनखायो फारमान आरो गांसेयावलाय बेसेबां लानो 100 थाखा नङा होमबा बिदिसो होननानै देखायनाय जाखो ना माखो ना बे बाथ्राया जोंनो मा फोरमायखो जों बेखौ एसे सन्देह जानानै दं थ' जिखियानो जाया ओमफ्राय गावहा बिथाङा मेनसन खालामनानै होदों जे जेनेबा बिथाङा रावखौबो सिनाया होननानै दायो डिक्लेयार खालामना होदों गावनि इउटुब चेनेलजों अब्लालाय बोरै केस होगोन स' बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जाय बिथांमोननि गामिनिमोन एबा जाय बिथांमोना हमगिरि बिथांमोनाबो हयथ' क्लियारिफिकेसन होनो हागौ बेफोरनि बाथ्रानि सायाव स' आं गोबां खोनादों माबा ड्रेस गैयिबो खारलालाबायनाय मानाय भिडिअ दंलाबायो होननानै माबा माबि कमेन्ट सेक्सनाव गावनियावनो नोंथांमोना नागिरनानै फरायबा मोनगोन अब्लालाय आरो आंलाय माथो बुंबावनो थ' जिखियानो जाया मानो जोंलाय आरो पाब्लिकखासो नङा होमबा जों नायग्राया नागिरबाय थागोन जायफ्रा माने सर्ट मुभि नाटक गाबाय था जों नायगोन नङा होमबा स' बासै आरो आं बेखौनो बुंनो लुबैगोन हरदै बारै थाङोब्ला जेब्लाबो गावनि फेमिलि आरो लोगोसेयैनो सासेबाबो फ्रेन्ड सार्कोल लाफायोबा मोजां जायो होननानै आं सानो आरो लोगोसेयैनो हरफ्राव बेरायनाया बारा मोजां नंखायाबो थ' नोंथांमोनाबो साबधान लादो आरो लोगोसेनो बिथाङा होनदों दायो पुलिस केस होगोन अब्ला होमबाथ' थार सैथो बाथ्राया मा अब्ला ओंखारबोखागोन थ' जों बेखौनो नेनानै थानांसिगोन नङा होमबा रायजो थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम